खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव श्रीरामपुराव 15 लाख रांनि नंखाय रांनि बिलाइ हमनो हादों। बे जाथायाव सिमुलटापु पुलिसा सासे सुबुंखौ हमदों। हमजानाय सुबुङा गावखौ इन्डियान नेभिनि सासे अफिसियेल होननानै सिनायथि होदों आरो बिथांनिफ्राय नेभिनि आइडेन्टिटि कार्डजों लोगोसे माखासे फोरमान बिलाइबो हमनाय जादों आरो आइडि कार्डनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि मुङा रबिलाल लिम्ब। बिथाङा बेफोर रांखौ आसामनि लखिमपुरनिफ्राय सिक्किम फारसे लांनायनि खोथा फोरमायथिदोंमोन आरो सासे एलेक्स मुंनि दालाला 4 लाख रां होयोब्लानो 20 लाख नंखाय रां होनायनिबो खोथा बुंथिदों होननानै फोरमायथिदों। 1999 मायथाइनि सा 591 फोरोंगिरिफोरखौ बिटिसि सरकारा अरायथा साख्रिनि थिसनथाइ होबाय। बाक्सा जिल्लानि मसलपुराव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनि नुजाथिनायाव सा 591 फोरोंगिरिफोरनो अरायथा साख्रिनि थिसनथाइ होनाय जादों। बे थिसनथाइ होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों दि 1999 मायथाइनि फोरोंगिरिफोरनि सायाव लिगेल आरो इलिगेलखौ लानानै सिगांनि समाव गोबां सावरायलायनाय जादोंमोन, जायनि थाखाय साख्रिनि अरायथा थिसनथाइ होनायखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो थांनाय सोरखारनि समाव बेनि सायाव नायबिजिरनाय जादोंमोन, जेराव फिथाइया नेगेटिभ ओंखारदोंमोन। दा फिन आसाम सोरखारनि बोसोन बायदियै 1999 मायथाइनि सा 1009 फोरोंगिरिफोरनि सायाव SIU मोननायलाय सा 591 फोरोंगिरिफोरनो अरायथा साख्रिनि थिसनथाइ होनाय जादों आरो सिगां सा 302 फोरोंगिरिफोरनो थिसनथाइ होनाय जादोंमोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो सा 84 फोरोंगिरिफोरनिया बेले बेजे जादों, बेनि सायावबो नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा। सा 591 फोरोंगिरिफोरनो अरायथा थिसनथाइ राननाय बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, राकेश ब्रह्म, ज्ञानसाम दास, धनन्जय बसुमतारी, MLA जलेन दैमारी आरो बिबानाव थानाय माखासे बिथांमोनहा बाहागो लादोंमोन। नंखाय जयनिं हाबाफारि खुंनायनि अजद UPPL दोलोनि सायाव थाखानाय UPPLनि सोद्रोमाफोरखौनो UPPL दोलोआव जयनिं जाहोनानै दोलोखौ गोख्रों दिन्थिनो नाजानायनि अजद होदों BPF दोलोआ। थांनाय बावैसो सिगां सालबारि प्राइमारि कमिटि UPPL हान्जाया खौरांगिरि मेल खुंनानै BPFजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सा 597 आरो सा 6 ex-PLTनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबदों होननानै फोरमायथिदोंमोन। बेखौ लानानैनो BPF सालबारि कमिटिया फिन खौरांगिरि मेल खुंदों, जेराव BPFनि MCLA जय मुसाहारियाबो बाहागो लादों। BPFनि मावथिफोरा UPPL दोलोआव हाबदों होननानै UPPL दोलोनिफ्राय फोसावनायखौ चेलेन्ज खालामदों MCLA जय मुसाहारिया। BPF दोलोनिफ्राय सासे गोख्रों मावथिया जुदि UPPL दोलोआव हाबहैनायखौ मुंजों लोगोसे बबे प्राइमारि एबा बबे ब्लकनि, बबे जिल्लानि, बबे कमिटिनि सोद्रोमा बेखौ दिन्थिनो हायोब्ला BPF दोलो एंगारगोन होननानै बुंथिदों MCLA जय मुसाहारिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि UPPLनि जयनिंआव जायफोर गावसोरखौ ex-BLTनि होननानै सिनायथि होदों आरो BPF दोलोनिफ्राय जेबो मोननो हायैनि थाखाय सोंखारिदोंमोन, बिथांनि मुङा बिमल उफ्रा मुं निग्र बर'। बिथाङा सासे BLTनि हार्डक'र मावथि नङा। सिजफायारनि समाव BLTखौ मदद होग्रामोन, नाथाय बेबो आन्दोलननि समाव नङा। बेनि अनगायैबो फांफुंनि थाखाय बिथांखौ साजा होनायबो जादोंमोन। बेनि खिथेर लानो थाखायनो निग्र बर'आ फिन BLT अफिसखौ सावनानै होदोंमोन आरो BLT अफिसखौ सावनानै होनायनि थाखायनो बिथांखौ होखारनायबो जादोंमोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। बेराफारसेथिं दारेन गयारियाबो BLTनि ओंखाम संग्रासोमोन। बिथांमोना थांनाय 2010 मायथाइनिफ्रायनो बेरेखा दोलोआव थानानै खामानि मावबोदोंमोन, नाथाय दा फिन दोलोखौ गोख्रों दिन्थिनो थाखायनो UPPL दोलोआव थाखानाय सुबुंफोरखौनो लानानै जयनिं हाबाफारि खुंदों, जाय लाजिनांथाव होननानै बुंथियो बिथां MCLA जय मुसाहारिया। लोगोसे फोरमायथिबावदों दि थांनाय 30 सेप्तेम्बराव लानाय UPPLनि बे जयनिं हाबाफारियाव अरुणोदय स्किम जब कार्ड हल्डारफोरनो रां होगोन आरो PMAYGनि गेजेरजों न' होगोन होननानै बेंक एकाउन्ट, पेन कार्ड आरो आधार कार्ड जमा होनो थाखाय सरासनस्रा रायजो राजाफोरखौ लेंहरनानै थुबुर खालामदोंमोन। लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदों दि MCLA धनन्जय बसुमतारीया 17 बोसोराव BPF दोलोआव थानानैनो BPF दोलोनिफ्राय गोबां मदद मोननो हादोंमोन आरो मानास सेरफांनि रायजो राजाफोरनि अननायावनो BPF दोलोनिफ्रायनो देरहासार जानो हादोंमोन। नाथाय MCLA धनन्जय बसुमतारीया गोहो गैयाब्लानो थानो हायै सुबुं, जायनि थाखाय UPPLआव हाबहैदों बिथाङा आरो हरसेनि गेजेरावनो मानास सेरफांनि रायजो राजाफोरखौ थगायलांदों होननानै बुंथियो बिथाङा। बेनि अनगायैबो रन्जन दैमारी बिथांखौ लानानै MCLA जय मुसाहारिया बुंथिबावदि रन्जन दैमारी बिथांनि उदां जायैखौ लानानै उरखावगोरा ब्रह्म, प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोनहा खेंफोरथि होनो नाजादों आरो दुखु मोननाय फोरमायथिदों। सिगांनि समावबो बिथांमोनहा रन्जन दैमारीखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों होननानै फोरमायथिदोंमोन।
नाथाय थारैनो गोसो गोरबोजों रन्जन दैमारी बिथांनि उदांनि थाखाय खामानि मावमारदोंब्ला रन्जन दैमारी बिथांखौ बख'नो थाखाय सोरखारनिफ्राय हाइकर्टनो मा एफिडेभिट होदों बेखौ रायजो राजाफोरनो दिन्थिनांगौ होननानैबो बुंथियो बिथाङा। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बिदानि फिसाज्ला तुलाव ब्रह्मनो आसाम सोरखारा साख्रि होबाय। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि नखराव दावबायफैनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बिदानि फिसाज्ला तुलाव ब्रह्मनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि लाइब्रेरि एटेन्डेन्ट पस्टनि एपइन्टमेन्ट गथायदों। आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारीया फोरमायथिदों दि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नखराव गोबां जेंना जानायनि सोमोन्दै खौरां मोननानै दावबायफैदोंमोन आरो जाहाथे बिथांमोननि नखराव मदद मोननो हायो बेनिखायनो साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायनाय जादों होननानै फोरमायथिदों। 15 निफ्राय 24 साननि उनाव साख्रियाव जइन जानो थाखाय तुलाव ब्रह्मखौ खावलायदों बिश्वजित दैमारीया। रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बावैसो सिगांसो इउक्रेननि माखासे ओनसोलफोरखौ रासियाया गावनि आखायाव लानो हादोंमोन। बे ओनसोलनिफ्रायनो नोगोरारिफ्रा गुबुन मोनसे ओनसोलाव थांनो थाखाय अदेबानि रासियाजों लाजानाय ओनसोलफोरखौ एंगारनानै गुबुन ओनसोल फारसे थांबाय थानाय समावनो रासियाया इउक्रेननि नोगोरारिफोरनि गारिनि सायाव रकेटजों गाग्लोबदों, जेराव 30 सुबुंनि जिउ खहा जादों। इउक्रेन हादरनि जापरिझिया ओनसोलावनो बे गाग्लोबनाय जाथाया जादों, जेराव 30नि जिउ खहा जादों आरो 88आ जोखोम जादों। थैनाय 30नि मादाव 2 उन्दै गथ'साफोरबो दंमोन, लोगोसे 11 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसा आरो 14 बोसोर बैसोनि सासे उन्दै हौवासा गथ'बो दंफायोमोन। बेफोर गासैबो खौरांखौ इउक्रेननि नेशनेल पुलिस चिफ आइगोर क्लाइमेन्टखौ बिथाङा मिथिहोदों। मख'नो गोनांदि बावैसो सिगां इउक्रेन हादरनि मोनब्रै ओनसोल जाय रासियाजों लाजादों बेफोर जाहैबाय डनेट्स्क, लुहान्स्क, खेरसन आरो जापरिझिया। आसाम पुलिसआ गोबां मोसौ फालांगिरिफोरखौ हमनायनि उनावबो आयेन बेरेखायै मोसौ फालांगि खालामग्रा सुबुंफोरा आलदा आलदा आदबजों मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगासिम मोसौफोरखौ लांनो नाजाबाय थानाय जाथाया सोराङाव फैदों। बे खेबाव गंसे पेसेन्जार बासनि सिङावनो मोसौफोरखौ सोनानै लांनो नाजादोंमोन। नगाव पुलिसआ स्रोद खौरांनि सायाव बिथा खालामनानै नगावनि मिसायाव गंसे पेसेन्जार बासनिफ्राय सिग्रोमनानै 35 मोसौफोरखौ रैखा खालामनो हादों। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला नाइट सुपार बासआ आसामनि सानजा ओनसोलनिफ्राय मेघालय फारसे थांगासिनो दंमोन। बेयावनो नगाव पुलिसआ बासाव सिग्रोमनायाव 35 मोसौफोरखौ हमनो हादों, नाथाय बास सालायग्रा आरो कन्डाक्टरा जायगानिफ्राय खारग'लांनो हादों। बलिउडनि मुंदांखा एक्टर अजय देवगन आरो साउथनि स्टार सूर्या बिथांमोननो 68थि नेशनेल फिल्म एवार्डआव बेस्ट एक्टर एवार्ड होनाय जाबाय आरो बिथांमोननि अनगायैबो मुंदांखा बलिउडनि एक्ट्रेस आशा पारेख बिथांनोबो दादा साहेब फाल्के बान्थाखौ होनाय जाबाय। 68थि नेशनेल फिल्म एवार्ड सेरेमनिखौ निउ दिल्लीआव खुंनाय जादोंमोन। निउ दिल्लीनि बिगियान भवनाव खुंनाय जादोंमोन। 68थि नेशनेल फिल्म एवार्ड सेरेमनियाव तामिल फिचार फिल्म सुराराय पुत्र सावथुननो बेस्ट फिल्म अफ द इयार आरो हिन्दी हिस्टोरिक ड्रामा तानाजी द आनसां वारियर सावथुननो बेस्ट पपुलार फिल्म बान्थाखौ होनाय जाबाय। बेनि अनगायैबो एक्ट्रेस अपर्णा बाला मुराली बिथांनोबो बेस्ट एक्ट्रेस एवार्डखौ होनाय जाबाय। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।